बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। आसामाव 16 बोसोर बैसोनि हौवासाया एन्ड्रइड मबाइल बायना होयैनि जिउ फोजोबना लादों। गरमर आरो हदला गामिनि बनति फाला फुयारनि फिसाज्ला हरि फुयाया गोलाव समनिफ्रायनो बिमानियाव गंसे एन्ड्रइड मबाइल बायनो दाबि खालामगासिनोमोन। नाथाय गोरिब बिमाया फिसाज्लाया दाबि खालामनाय बेसेन गोसा मबाइलखौ बायना होनो हायाखैमोन। थेवबो फिसाज्लानि दाबिखौ जाफुंहोनो PMAY न'नि राङा हाबब्लानो मबाइलखौ बायना होनायनि खोथा होयो। थांनाय 26 जुन खालि बिमानि एकाउन्टआव रां हाबनायनि खोथा दंमोनब्लाबो हाबासै। फिसाज्लाया आरो नेनानै थानो हायासै। मबाइल मोनैनि जाहोनाव समबार खालि हराव गावनि खथायाव गोदोनायाव दलें लगायनानै गावखौनो फोथैना लायो। 16 बोसोर बैसोनि हारि फुया मुंनि हौवासाया फुङाव बिमाया फिसाज्लानि गोथै सह'खौ गावनि खथायाव दिन्दांनानै थानायखौ नुनो मोनो। नैथियाव दङ। दिनै बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आसाम आयेन आफादाव बाहायनो गोनां बर' सोदोबफोरखौ सायख'नाय मावबादायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर, बर' रेबग्रा जथुम, गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसारफोर आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मावख'नि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। थामथियाव दङ। आयेन बेरेखा हाथियारनि सायाव BPFनि दैदेनगिरिफोरखौ NIA नि सोंथि। थांनाय माखासे दाननिफ्रायनो BTR ओनसोलाव गोबां आयेन बेरेखा हाथियारफोर पुलिसा बोखांनो हादों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि NDPनि मोनब्रैबो हानजाया हाथियार नागारनायनि उनाव BTR ओनसोलाव हाथियार बोखांनो मोनबाय थानाय गोबां सन्देह सोमजियो, जायनि जाहोनाव बे हाथियार मोननायनि सायाव नायबिजिरनो NIA खौ बिबान होनायनि बाथ्रा सोलिगासिनो। बे गेजेराव दिनै क'क्राझाराव NIA आ BPFनि गोबां जौसिन बिबाननि दैदेनगिरिफोरखौ सोंथि खालामनायनि बागै मोनसे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। BTR ओनसोलाव आयेन बेरेखा हाथियार मोननायनि सायाव BPF दोलोआ सोमोन्दो थानायनि सन्देहआव NIA आ नायबिजिरनो सोंथि खालामगासिनो थानायनि खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि फेब्रुवारि दानाव BPF दोलोनि जन महन मोसाहारिनि न'आव पुलिसा आयेन बेरेखायै हाथियार दैथायहरनायनि अजद होनानै सिग्रोमदोंमोन। बिनि अनगायैबो BTRआव गोदानै जोनोम मोननाय NLFP आफादजों BPFनि सोमोन्दो थानायनिबो अजद दैखांनाय जादोंमोन। NIA आ BPFनि दैदेनगिरिफोरखौ आयेन बेरेखा हाथियारफोरनि सायाव नायबिजिरना सोंथि खालामनायनि बागै जेबो रोखा फोरमान NIA निफ्राय मोननो हायाखै एबा अफिसियेलि जेबो फोरमान मोननाय जाथ'वाखै। ब्रैथियाव दङ। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि गेजेराव गिबियै वेब सिरिज। मख'नो गोनांदि बर' हारिनि गेजेराव दासिमबो वेब सिरिज गैया। दिनै बड'लेण्ड रादाबा गोदान जारिमिन सोरजिनायजों लोगोसे सुबुं माहारिनि रंजानाय बुब्लि लाबोनो नाजादों। दिनै बर' हारिनि गेजेराव गिबियै वेब सिरिज सुग्रुमनि सेबखांजानाय गाहाम बुब्लिजों बेखेवजानाय वेब सिरिज सुग्रुमखौ सुजुदों देबास्रुन ब्रह्म आरो बिथोन होगोन धन ब्रह्मआ। बे वेब सिरिजआव फाव खालामगोन मुंदांखा फावखुंगुर सिमां सायनारि आरो फावखुंग्रि रंजाली ब्रह्मआ। बे बेखेवनाय हाबाफारियाव फैलाजे बरगयारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बे गोजोनथाव खौरांखौ फोसावदों बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखुन बसुमतारिया। बाथियाव दङ। गबिन्द बसुमतारिया बुंदों, गोहो आरो बिबाननि थाखाय हाग्रामाया BJPआव हाबनो नागिरदों। दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर गेटआव आदिबासीफोरनि हुल दिबस फालिनाय हाबाफारियाव BTRनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया बाहागो लानानै दासान्दि BPF दोलोआ BJPआव हाबनो नागिरनाय बाथ्राया सावरायजाबाय थानायनि बागै बुंथियो। बिथाङा बुङो दि BPF दोलो एबा हाग्रामा महिलारिया गोहो आरो बिबान मोननो थाखाय BJPआव हाबनो नागिरदों होनना। हाग्रामा महिलारिनो BTRनि खुंथाय गोहोखौ नांगौ। बिनिखायनो BPFनि गासैबो बिबानगिरिफोरखौ लानानै BJPआव हाबनो नागिरदों। नाथाय BPF दोलोआ गावनि गासैबो बिबानगिरिफोरखौ लानानै हाबनायनि उनावबो UPPL आरो BJPनि ज' जानायखौ बोखारनो हानाय नङा होनना। BJPआव हाबनायनि उनाव UPPLआ खुंथाय गोहोनिफ्राय गैया जालांगोन होनना साननाया गोरोन्थि जागोन। मानोना बे गोरोबथाखौ BPFनि फैनायनि उनावबो सिफायनो हानाय नङा होनना बुंथियो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।